दोखा फंबायगिरिमोन होखावदो आदाराखे मा नायदों दोख्रुब हेल' एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय ओइ साउन्डआ डेन्जार गोसालायबाय जानला मोनला ब्लग भिडिअ खालामलाबायसैलाय नै साइडआव खामानि मावलाबायनायखौ नोंथांमोना नायदोलाय आरो गाइस लोगोफोर मेथाइबो दामबावखायो नालाय ब्लुटुथ स्पिकार फिसासा लाना फैखायो जोङो नै अन्थाइआ बुरला बुरसि खालामसैलाय आरो बेयाव डाउन जाना दं आरो एसे गाज्रि जाना दं लामाया वारलेस लाखानो नुवाखै हकि टकि सान्दुङाबो बिराद गोसालै दासो नै खामानि मावनाय टाइमाव बिराद गोसा जायो फुङावल' अखा हायो एसे दा एसे अन्थाइ बुरना लाग्रोनि होखावदो फंबायमोन आदामोन लोगोफोर लागाव दुख्रुबजोब साला फंबायमोन नैबे गस्ला गोसोम गाननाया दिनै मोनायावसो हाथासुनि फात्ता मोनमारासै जोङो दसे खामानि मावनानै थाबाय खावलायबाय गाइस लोगोफोर नै दा बेलेग जायगायावसोलाय आरो खामानिया दा जों ओंखाम जाना लायग्रोनो नागिरदों आरो ओंखाम जाहैनोसै बे खामानि मावगोन जायगा खाथियाव जाहैनोसै थांबाय थानोसै थाबायनानै नै बिराद खस्थ'लै बिराद थाबायनांगौ आरो थाबायदोलाय आरो खामानि मावगोन जायगायाव बेगफोर दोनथ'नानै खामानि मावला मावसि थांदोलाय बिदि आरो दा ओंखाम जानाय टाइम जानायखाय दा माबायाव खामानि मावगोन जायगायावनो थांनानै ओंखाम जाहैखानोसै आरो नै जोंना लोगोफ्रा बा बिराद बुरजाखा 10 जन आरो जों गासै 11 जन खोमालै दुर्गा फुजानि पेमेन्ट मोननाय जाथारदों र' गस्ला लंपेन्ट बायनो ओइ कारेन्ट हगारबाय जानो हागौलै जाटका हगारो दाना जाटका खावनो चान्स लायोना बे थामा गोजाना उफ बिराद गरम सान्दुंआबो थिं खाव दुंलायना होलायबाय दासो गाइस लोगोफोर नै गेट मोनबाय नैबे गेट आरो ओमफ्राय नै ओरैजा रुम क्वार्टार दं आरो जों बैयाव ओंखाम जाना लाग्रोखानोसै ओमफ्राय जोंना एसे खर'आवनो आरो खामानिया एसे थाबायलांबानो मोनो नैबेयाव दा ओंखाम जानानै लाग्रोखानोसै आरो जों गासिबो बा सोर नामा आंखोलै बा बै सासेना बेदर लायबावसो बेलाथिजों बैना खुमब्रा जहल ओमफ्राय नैबेना आलु सयाबिन सामब्राम बानलु दङ बा बिराद गोथाव ओंख्रि नामालै आदारा खेब नोंना ना गोरान बाथोन आंनाबो ना गोथां बाथोनसो सोमजानांसिगोनसो ओंखामा दा जानायखौ देखायबाय थाला गाइस लोगोफोर ओंखाम जानोसै आरो जोङो दा भिडिअ खालामबाथाय ओंखाम जानाया थालांफ्लाङोलै लांबाय गाइस लोगोफोर थामब्राम थामब्राममोन दायो थामब्राम एक्सप्रेस बिराद स्पिड खारलाङो बुरखावदोलाय लोगोफोर नै दाना बेयाव नारखेनांगौ बेला फारसे बोखेला बायना दं सिंखैजा बेयाव बहायनानै नारखेहरनांगौ आरो बाहेरखै हाबसनला बेखौ बिराद गरम मेंला जोबबाय नैबेखौ नारनायावनो ओरै नारखेनांदों आरो बियो ओरैला एसे हाबसननायमोन ओरै दोखा माथाया गाइस लोगोफोर नै फैयै नै बेसेबा गोजानाव सफैलायबाय आरो लकेसना बेलेगाव सफैबाय आरो बेनोथ' बे नुबाय थायो गाइस लोगोफोर ओरैबो बागान दं ओरैबो हाग्राबारि दं साइथिं दं एखे नुबाय थानो नागिरो लकेसनखौ ओमफ्राय बे खुन्थायाव नायबाल' सिनायो आरो नाम्बार दंना जों 500 मिटारसो दावखोनानै नै दा बेयाव अन्थाइ खुलिनानै डाउन दं बेखौ दोसोला बायनोसैलाय आरो थिखांलाबायनानै अन्थाइ खुलिगोना लानि र' मा जात गेलेबाय थायोब्रा उन्दैयाव थैनो रोङा देरनानैबो बुद्धि रोङा जाम्बा थांसिगोन दां अन्थाइखौलै खामावनो फैदोंना गेलेनो फैदों साला जाम्बा ना बुरबक जाखो नोंसोरलाय जाम्बाया जोंसो अबेसे खामानि मावलागासिनो दं आरो जोङो बे सैथानफ्रा अन्थाइ खुबैनानै दिन थांजोब्बाय नै दोखा फंबायगिरिमोन होखावदो आदाराखे मा नायदों दोख्रुब रेलफ्रा एसे मोजां थानायनि गोदोयै बायदि होना हो आरो नों मा फानजा लानाया फबाखै सब कार्ग' लंपेन्ट गोसोमसों गानलायलायनानै जों माने जेक बांग्रा जेक बहायनानै नारखोग्रासो जोङो बेजों साइकेल मानसि थांलाय फैलाय बाइक थांले बिनि हायानो सिरियै हा जानानै जाम्पिं जानानै डाउन जालांबाय दा बे अब्लाबो बुजिसिगोन बे आं मानसिया एसे थेरासो रायलायो दे सिदा रायलाया दे बुदो बुरलाबुरसि बेनो लास्टखा आरो गाइस लोगोफोर ओइ सिङाव हा गोजाबा अन्थाइखौ थ्राय लगारना दोननो माथो बेखौ जावखुबावनांगौ फानजाजों बोगारबावनांगौ थिखोनांगौ अन्थाइ दोसोनांगौ आरो जोंना खामानिया बेयावनो लास्ट जाखासिगोन बेखौनो लासै मावनोसै 1 घन्टासो दे नोंसिना डायलगा बारा जाबाय दै
थाब थाब बुरना बुर नै आं साबो जावफुलागासिनो दङ बेगफोरा दोनथ'लै राखेब सावखा बानायसो ट्रेनबो फैखासिगोन जिरायनांगौ ट्रेन फैबाथाय आरामनो र' बा माथो दैबो दंलायथारो अखा हादोंमोन ना दाख्लै साननैसो दहाय फुङावबो हादों नुखायाखै नोंहा दैखौ दे गुरलाबायदो आं मेंबायलै जावफुनानै ओइ ट्रेनबो फैसिगोन नोखेला हगारना होदोसो साइड गाइस लोगोफोर नै ट्रेन फैनायखाय नै हाग्राबारिफ्रावनो उन्दुलाबायनानै थालाबायबाय नै हाग्राबारिफ्रावनो जिरायलाजोब्बाय नै माखासेयाबो बागान दं आरो ओरैजा दा ट्रेन फैगासिनो र' ट्रेनखौ देखायनांगौ र' नै ट्रेना गुर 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 गाबबोबाय पेसेन्जार ट्रेन हासुदै मोनामलांजोब्बाय ट्रेनानो एबार खामानि मावफिनसैलाय आरो ट्रेन थांखांबाय नालायथो खामानि मावनोसै मावला मावसै ब्लड थांसै आरो ओइ मोस्रोम फिसा हगार होथेबाय दासो जादों एंगेल हमनायखौ नुवाखै नामा जोफ्लंगोरदोंब्रा होखाव सावखा बानायसो होना हो दासो थासिगोन दा नै आदा राखेबा थरसे सोनो नागिरदों सिलभार सिङाव अन्थाइखौ बाबारे लागाव गाइस लोगोफोर ना खामानि गबाय आं भिडिअखौबो फोजोबसै बेखिनियावनो नोंथांमोना जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालामलाबायना हो आरो जायनाव जानला मोनला जाथारदों आरो दिनैनि भिडिअआ जानला मोनला आला माला खालामलाबाय आं बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय दै